एस.NDFB आफादगिरि डिआर नाब्ला रंजन दैमारी बिथांजों लोगोसे आल्फानि जायफोर दैदेनगिरि दंमोन अबिन राजख'वा अनुप सेतिया सशधर चौधुरी आरो गोबां बिथांमोननि जि गुबुन मोनसे केस बेयो स्पेशल सेशन कर्टआव माने हियारिं जाबाय थादोंमोन आरो बे हियारिं जाबाय थानाय बे केस बेखौ स्पेशल सेशन कर्टआ मैया गासैखौबो दखमुक्त माने दाय गैयै होननानै फोसावबाय सिबिआइ कोर्टनि बा सिबिआइ आदालतनि जे सिबिआइ केस बेयो दाबो रंजन दैमारी आरो गुबुन सा 6 बिथांमोनहा दाबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ सुप्रिम कोर्टआव पिटिशना बा हियारिंनि थाखाय जों नेनानै दङ दाख्लै जानांगौमोन किन्तु गोदान माने चिफ जास्टिस अफ माने इन्डिया सुप्रिम कोर्टनि चिफ जास्टिसआ सोलायनायनि थाखाय बे डेटआ एसे दा माने दोरोददों गोदान डेट फैगोन किन्तु मैया जि रेहायनि जि रायदान होबाय बा दखमुक्त माने खालामबाय बे केसआ आलादा केसमोन जिहेतु गोबां माने केसआव दैदेनगिरिफोरखौ आइनि भाबै जगरिया खालामनानै दोनदोंमोन बा दैदेनगिरिनि एगेन्स्टआव गोबां केस होनानै दोनदोंमोन मालाबा जों टाटा केस नुदों मालाबा सिबिआइ मालाबा एनआइए मालाबा गुबुन गुबुन अपारेशन इउनिटनि गोबां केसफोर दङ आरो बे मैयानि जि दखमुक्त जानाय केस बियो आलादा मोनसे केसमोन बेयाव दिनै बिथांमोनखौ माने दाय गैयै होननानै फोसावबाय आरो बियो मोनसे सिगनिफिकेन्ट जाजमेन्ट बेयो मोनसे हिस्ट्रिक जाजमेन्ट आरो बेखायनो जोङो सुप्रिम कोर्ट अफ इन्डिया भारत सरकार आरो जायफोरो आइनि भाबै बे केसखौ डिल खालामदों जोङो खावलायगोन जे जिहेतु मैया दाय गैयै होननानै फोसावबाय भार्डिक्ट होबाय दा बेखायनो गुबुन गुबुन केसफोराबो बेबायदिनो रेहाय बा बे केसखौ फोजोबनायनि थाखाय बेबस्था लानांगौ आरो मैयानि जि लेन्डमार्क मोनसे जाजमेन्ट बियो जोंनि फैबाय थानाय समाव सुप्रिम कोर्टआव जानो गोनां केसआव जथेस्थ पजिटिभ मोनसे माने रिमार्क बा पजिटिभ मोनसे नोट लाबोगोन होननानै जोंहा आसा दङ आं बेखायनो खावलायबाय जे फैबाय थानाय समाव जोङो बयबो इउनाइटेडलि थानानै जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बा बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि बेलायाव जों खामानि मावनांगोन। गोजोन्थों।